खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं रमेन बर'। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों जाखांफु आबादारि सेनास्रि बसुमतारिखौ मान बावदों आसाम सरकारा। बिजेपिआ 100 सिट मोनोब्ला तरुण गगैया राजखान्थिखौ नागारगोन। आसामाव कर'ना भाइरासजों 7 सुबुंनि जिउ खहा। आसाम सरकारा फरायसालिफोरखौ खुलिफिननो थाखाय थियारि। बकाजानाव अर खामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बर'नि सासे जाखांफु लाइमोन आबादारि सेनास्रि बसुमतारिखौ मान बावदों आसाम सरकारा। रंजुली पुलिस थानानि सिङाव थानाय फालुकजुलि गामिनि सेनास्रि बसुमतारिया अन्ध्र प्रदेशनि चकलेट कम्पानिनिफ्राय नार्सारि, प्लान्टेशन, हार्भेस्टिं बायदि आयदायाव सोलोंथाइ लानानै गियान आरजिदोंमोन। उनाव केरेला कृषि विश्वविद्यालयनिफ्राय चकलेट आबादनि सायाव गियान आरजिनानै गोबां आबादारिफोरखौ हेफाजाब आरो थुलुंगा होदोंमोन, जायनि थाखाय आसाम सरकारा बिथां सेनास्रि बसुमतारिखौ मान बावदों। बिथांनि बेबायदि मान एबा थुलुंगानि बान्था मोननाया दुलाराय बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव। रंजुली थानार अंतर्गत भालुकजुली गाँवर श्रीजुत सेनाश्री बसुमतारी देव सरुरे পৰা কৃষিৰ প্ৰতি আকৰ্ষিত সেনাশ্ৰী বসুমতাৰী দেৱ অন্ধ্ৰ প্ৰদেশৰ পশ্চিম গোদাবৰী জিলাত অৱস্থিত আমাৰ বহুতৰে পৰিচিত কেডবেৰী চকলেট কোম্পানীৰ পৰা কোকো খেতিৰ নাৰ্সাৰী, প্লান্টেশন, হাৰ্ভেষ্টিং আৰু প্ৰচেছিঙৰ জ্ঞান আহৰণ কৰে। পিছলৈ কেৰালাৰ কৃষি বিশ্ববিদ্যালয়ত চকলেট মেকিঙৰ ওপৰত জ্ঞান আহৰণ কৰি নিজে স্বনিৰ্ভৰশীল হোৱাৰ উপৰিও কেইবাগৰাকী খেতিয়কক এই খেতি কৰাৰ বাবে আকৃষ্ট কৰিবলৈ সক্ষম হয়। সেয়েহে তেখেতৰ কৰ্মৰাজিৰ বাবে তেখেতক সম্বৰ্ধনা জনাবলৈ লোৱা হৈছে। শ্ৰদ্ধাৰ শ্ৰীযুত সেনাশ্ৰী বসুমতাৰী। मायथाइयाव जानो गोनां आसाम एसेम्बलि इलेक्शननि थाखाय गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया साखाफारा जाहोलांनो हमनायखौ नुनो मोन्दों। दा बावैसो 2021 मायथाइनि आसाम एसेम्बलि इलेक्शनखौ नोजोर बोनानै कंग्रेस आरो AIUDF खौ गोरोबथा जानायखौ नुनो मोन्दों। बे इलेक्शनखौ नोजोर होनानै राजखान्थि हान्जाफोरनि गेजेराव सोर बेसेबां सिट मोनगोन, सोर सरकार दागोन, बेनि सायाव बानबुंथाइ होनाया जागायबाय। बेखौ नोजोर होनानै आगुनि आसामनि चिफ मिनिस्टार तरुण गगैया बुंदों दि जुदि बिजेपिआ 2021 मायथाइयाव एसेम्बलि इलेक्शनाव 100 सिट मोनो अब्ला तरुण गगै बिथाङा राजखान्थिखौ नागारगोन। आरो बिथाङा बुंबावदों दि जुदि कंग्रेस, AIUDF आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया 35 नि खम सिट मोनो अब्ला बिथाङा राजखान्थिखौ नागारगोन। 22 आगस्ट खालारखालि आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों दि आसामाव कर'ना भाइरासजों 7 सुबुंनि जिउ खहा जाबावदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि आसामाव गोदानै 1560 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबावनाय जादों। आसामाव गासै कर'नानि एक्टिभ केसआ 23,635 आरो थैनायनि अनजिमाया 234 जाबाय। आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों दि फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय आसाम सरकारा फरायसालिफोरखौ खुलिफिननो थाखाय थियारि जादों। बेनि थाखाय गोबां मेलेमजिबिफोरजों सावरायलायनाया सोलिगासिनो दं आरो फैगौ 25-26 आगस्ट खालाराव रोखा थिरांथा एबा फाइनाल डिसिसनखौ लागोन। हादराव कर'ना भाइरासनि थाखाय फरायसालिफोरा थांनाय मार्च दाननिफ्रायनो बन्द जानानै दंमोन, नाथाय थासारिखौ नायनानै दायो फरायसालिफोरखौ खुलिफिननो थाखाय थांखि लादों। बेनि थाखाय फोरोंगिरिफोरखौ कर'ना टेस्ट खालामनाय हाबाफारिया 20 आगस्टनिफ्राय 30 आगस्टसिम सोलिगोन होननानै मिथिनाय जादों। 22 आगस्ट खालारखालि कार्बि आंलं जिल्लानि बकाजाननि सारियाजान ओनसोलनि बाजाराव हरनि समाव गेस सिलिन्डार बेरफ्रुनानै गिथाव बाथावै अर खामदों होननानै खौरां मोन्दों। बे अरजों गोबां लाख रां खहा जादों। बे अर खामनाय जाथाया जानाय लोगो लोगो अर खोमोरग्रा हान्जा आरो जायगानि पुलिस बिफाना जाथायसालिसिम थांनानै अरखौ खोमोरनो हादों होननानै खौरां मोन्दों। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।